UPPL आव थानानै माखासे समाज आरो हारिखौ सिबिनायाव माने गोबां हेंथा मोनदों। आरो जों गोदो UPPL आव ओंखारनायनि मेन जाहोना जाहैबाय जोंहा बड'लेण्ड इसु दंमोन। जों मेनलि आबसुखौ हेफाजाब होनानै ओंखारदोंमोन। बिनि उनाव आबसुनि हेफाजाब होनायावनो UPPL पार्टिया जोनोम जादोंमोन। आरो बे UPPL party जोनोम जाजेननायनिफ्रायनो आं प्राइमारिनि जोंनि बेंटल प्राइमारि कमिटि UPPL नि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मावबोदोंमोन। आरो बिनि उनाव आङो प्रेसिडेन्ट हिसाबै खामानि मावदों। आरो बिनि उनाव आङो ब्लक लेभेलाव माने एक्जिकिउटिभ मेम्बार बा केबिनेट मेम्बार हिसाबै खामानि मावदोंमोन। दा जों नुहुरबाय, माने जि उद्देस्स'खौ लानानै जों आन्दलन खालामदोंमोन, जि उद्देस्स'खौ लानानै जोङो सुक्ति खालामदोंमोन BTC बा BTR, बै उद्देस्स'आ फेलें जानायनि लामायाव फैगासिनो दं। बेखौ जों गोथौयै मोनदां मोनदों। आरो लोगोसे जों प्राइमारि लेभेलावनो हक, ब्लक लेभेलावनो हक, माखासे पार्टिनि जेनाखि डिसिप्लिन, बे डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनानै सोलिनायाव फेलें जानायखौ आं नुनो मोनदों। जिथु नोंथाङा UPPL दोलोआव दंमोन, बे हिसाबै नोंथाङा मिथिगोन, रायजोनि थाखाय बेसेबांसो UPPL दोलोआ जौगानायनि खामानि मावनो हादों ना हायाखै? जौगानायनि खामानिखौथ' जों दिनै नुनो मोनाखै। माने एफा एनै फिसा फिसौ माने जब कार्डनि खामानि फैलाबायदों। बेबो BPF आमोलाव जेसेबां मावदों, बेनि रुजुनायाव माने बहुद खम बिबांनि। आरो दानि जिनाखि माने BTR accord मथे जानो गोनां माखासे दफाफोर दंमोन, बेखौबो जों फेलें जानाय लामायाव थांबाय थानायखौ जों नुनो मोनदों। जेरै हमनानै ला, जोंहा जेन'बा नै जोंना बिक्रम दैमारि सार बिथांमोनहा जेनाखि RTI नि गेजेरजों सैथो बाथ्राखौ पाब्लिकनि गेजेराव फोसावनानै होदों। बेफोरखौ गासैखौबो नायोबा माने जों BTR accord बा BTR खौ लानानै जेनाखि रायजो राजानि डेभेलपमेन्टनि खामानि मावनो सानदों UPPL पार्टिया, बे थोंजोङैनो जों फेलें जादों होननानै बुंनांगोन। माने थारमाने थोंजोङै बुंनो थाङोबा माने जोङो जेबो डेभेलप मावनो हायाखै होननानै बुंनांगोन आरो। नोंथाङा बे ओनसोलनि हिसाबै बेंटल एरिया बा नोंसोरनि गामियाव मख'जाथाव माबाफोर जौगानायनि खामानि मावदों नामा बिथांमोना ना मावाखै? UPPL आथ' दा मख'जाथाव जेबो मावनो हायाखै। खारन जों नुनो मोनबाय, मेनलि जोंहा हाग्रामा सारमोननि अननायाव जोंहा बेंटलाव कलेज मोनदों, प्रभिन्सियेलाइज जादों। आरो जोंहा बिबाह भबन दं। आरो जोंनि गामि ओनसोलनि गोबां लामाफोरखौ हानायमानि बिथांमोनहा माने मावफुंनानै होदोंमोन, फोसाबदोंमोन। नाथाय दिनै मोनसेबो बेफोरबायदि जों डेभेलपमेन्ट खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै। बेसे सम दंमोन नोंथाङा? आंथ' UPPL जोनोम जाजेननायनिफ्रायनो आं नेहाथारि हिसाबै खामानि मावदों। आरो बेनि सिगां आं माने जेबो बिबान गैयाबाबो प्रमद बर'नि दैदेननायाव जिनाखि आलादा बड'लेण्डनि माने सोमावसारनाय जादोंमोन, बै सोमावसारनाय समाव आं साइलेन्ट वार्कार हिसाबै आं खामानि मावदोंमोन आरो जिथुके नोंथाङा रायजोनि जानानै। जिथुके नोंथाङा दिनै BPF दोलोआव जयेन जाबाय, माबायदि खामानि मावगोन होननानै आरो रायजोफोरखौ लानानै मा आसा खालामदों? रायजोफोरखौ लानानै आसा खालामनाया बेनो, माने आंनि सायाव गोबां फोथायनाय दंमोन नैबे बिक्रमपुर ओनसोलनिया। आरो दाबो बिथांमोनहा आंनि सायाव फोथायनाय दं होननानै आं मोनदां मोनो बा सानदों। जायनि थाखाय आंनि फंसे बाथ्रा मोननाय लोगो लोगो दिनै 120था न'खरनि गेजेराव 85था, माने 85था न'खरा माने दा बेलथायबोफिनबाय, माने UPPL निफ्राय दा BPF दोलोआव फैबाय। आरो आं ओरैबायदि सानो, दा जोंना नैबे दासो जोंनि सिगाङाव बिबुंथि लाखिलांनाय जिसुआ सुमफ्रामारि सार बिथांमोनहा बिथाङा जिहेथु दोलोआव गैयै समावनो माने रायजोनि समाजनि मोजांनि थाखाय खामानि मावदों। आरो बिथाङा दिनै दोलोआव थानानै जुदि सरखार दानो हायोब्ला बेसेबांदि माने जौगानायनि खामानि मावगोन, बेखौ जोङो सुनो हानाय नङा आरो सुनो हानाय नङा। आरो बिनि अनगायैबो जोङो दाथ' कमप्लिटलि जोंनि समाजनि माखासे जेन'बा सोलोंथाइ बिथिङावबो खामानि मावनायाव जों फेलें जानायखौ नुनो मोनदों। जेन'बा हमनानै ला, माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि जायनाखि मावथि बिथांमोना जेरैबायदि दायथ' लानानै खामानि मावनांगौमोन। बेफोरखौबो जों फेलें जानायखौ नुनो मोनदों। खारन बै समाव आं बुंदोंमोन जेब्लानाखि माने कर'नानि समाव लकडाउन जादोंमोन, बे समाव माने स्कुल कलेज जेबो गैया, गासैबो बन्द'जोब, गथ'फ्रा फरायनाय बिथिङाव माने माने गाज्रि जालांनोसै। आरो फारसेथिं अनलाइन क्लास होनो होननानै मबाइल गिदिर गिदिर माने बिमा बिफानाव दाबिबाय, मबाइल गिदिर गिदिर लाबाय, फोथाराव ओरै खना माने मबाइल नायग्रा जाबाय उन्दै उन्दै गथ'फ्रा। बेफोरखौ नोजोर होनानै आं स्रोद स्रोद एवारनेस होनो थाखाय जोंनि फरायसा हान्जा बिथांमोनखौ बुंदोंमोन। नाथाय बिथांमोनहा माने राजनितिकनि खामानि मावै मावै माने समाज फोसाबनायनि बिथिङाव टटेलि माने बावलांनायखौ जों नुनो मोनदों आरोखि। जिथु एमपि बिसायख'थिया खाथियाव फैगासिनो दङ, जयन्त बसुमतारी आरो लोगोसे खाम्फा बरगयारि बिथां गजन दङ, बे हिसाबै नोंथाङा दिनै बिपिएफआव ज'दान जाबाय, बे हिसाबै खाम्फा बरगयारि बिथांखौ देरहाजानो लुबैदों? आङो खाम्फा बरगयारि सार बिथांनि देरहासारनायखौ आं लुबैदों। मानो होनोबा बिथाङा माने राजनिथिक बिथिङाव माने जोबोद फुराना आरो बिथांनि एक्सपिरियेन्सजों जों जानला मोनला मानसिया सुनो हाया। आरो बिथाङा लेंगुवेज बिथिङावबो हिन्दी इंलिस गासैबो बिथिङावनो माने बिथाङा बांला गोबां माने भाषाफोरखौ बिथाङा रोंगौ। दा बे हिसाबै माने बिथाङा जोंनि समयसाफोरखौ दिल्लीयाव थांनानै पार्लियामेन्टआव माने बुंथिहैनाय बा जोंनि सुजुग सुबिदानि थाखाय दाबिनानै लाबोनायाव जेबो खामानि मावनो हागोन, जेबो हेंथा जानाय नङा, बेखौ आं मोनदांनो मोनो। ओंखायनो बिथांनि जानानै नांगोलनि सावगारियाव भट होनो थाखाय आं रायजो राजाखौ खावलायगोन आरो। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ कारातेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा काराते गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराते एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराते एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराते एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराते एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराते एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाइ होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराते गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।